गोथां गोथार गोदै जिसु ख्रिस्टनि मुङै बयखौबो खुलुमदों आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे फुंबिलि समाव मोनसे बिसेस इसोरनि बोसोनाव जोङो सावरायनो नागिरदों आरो बे सावरायनो नागिरनाय इसोरनि बोसोनानो जाहैबाय इसोरनि परामर्शखौ मानिनायाव गेदेर आशीर्बाद दं। यस, अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोङो बे बिषयाव सावरायगोन। दिनै जोंनि सोरबा लोगोनि सोरनोबा होनाय परामर्शआ गोरोन्थि जानो हागौ, माबा मोनसे मिस्टेकफोरा फैनो हागौ। सोरबा सुबुंनि परामर्शआ सोरनिबा सायाव बबेबा गोरोन्थि जानो हागौ। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बयबो मोनथिगौ इसोरनि जिथु परामर्श होनाय, बे परामर्श होनाया माब्लाबाबो गोरोन्थि जाया, माब्लाबाबो मिस्टेक जाया आरो बियो माब्लाबाबो फैमाल जानानै थाङा। बियो जाफुंथारगोन आरो बे आशीर्बादखौ मोनथारगोन। इसोरनि फिसाफोर, बे बाथ्राखौ बुजिनो थाखाय मोनसे बाइबेलनिफ्राय आङो जारिमिनखौ लाबोनो हास्थायदों। जि जारिमिना जोंखौ मोजाङै बे परामर्श लानायनि बिसय, परामर्शखौ मानिनायनि बिसय, परामर्शखौ मावनायनि बिसय मोनसे मोजां जारिमिन दङ। आं बे जारिमिनखौ नोंथांमोननो बुंनानै होनो नागिरदों जे नोंथांमोना गोसोखांनो हायो आरो आशीर्बाद मोनो। देवब्ला प्रियफोर, गुबै बाथ्राथिं थांनायनि सिगाङावनो सोरबा जुदि आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो इसोरनि बोसोनखौ खोनासंनो हायो आरो लोगोसे ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय माखासे रादाबफोरखौ मोनबाय थानो हायो। आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होनानै गालांगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो आरो लोगोसेयैनो नोंथांमोना सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनफोराबो रोंथों, गुबुनफोराबो सोलोंथों होननानै अब्लाना नोंथांमोना शेयार खालामनानै होनो हागौ। देवब्ला प्रियफोर, जि जारिमिनखौ बुंनो नागिरदों बे जारिमिनानो जाहैबाय जेब्ला जिसु ख्रिस्टखौ हमबाय, क्रुसाव दोगसथाबबाय आरो बिखौ फबबाय मांखराव। बिनि उनाव जिसु ख्रिस्टनि जि सेलाफोर दङमोन, बै सेलाफोरा गोबां गिबाय। जिसु ख्रिस्टखौ जिहेतु बिसोरो गावनि मेगनजों क्रुसाव थानायखौ नुबाय, मांखराव फबनायखौ नुबाय आरो बिसोरो बेफोर गासै जाथायफोरखौ नुनानै गोबां गिबाय आरो बिसोरो मा मावगोन, मा थाबावगोन, बेबायदि गाव गावनि गोसोआव मोनसे सिन्ता फैबाय आरो बिसोरो गालिलनि जिङाव दङमोन। आरो बिसोर बै समाव सिमन पिटर आरो बेजों लोगोसे जिसु ख्रिस्टनि जि सेलाफोर दङमोन, बिसोरो खौसेयै रायज्लायलायबाय जे जों मा खालामबावगोन। जिहेतु जोंनि गुरु जिसु ख्रिस्टखौ बिसोर गुरु होननानै मानिदोंमोन, इसोर होननानै मानिदोंमोन। नाथाय जिसु ख्रिस्टनि जिथु बुंनाय बाथ्राफोरमोन, बे गासै बाथ्राफोरखौ जिसु ख्रिस्टनि सेलाफोरा बावनानै दङ। जे सानथामाव सिखांफिनगोन, बे गासै बाथ्राफोरखौ बावनानै थाबाय। बेनिखाय जिसु ख्रिस्टनि सेलाफोरा मा मावगोन, मा थागोन, मा बिजनेस मावबावगोन। जेब्ला जिसु दङमोन, जिसुजों लोगोसे थाबायदोंमोन, जिसुजों लोगोसे हबौ बार्ताफोरखौ होदोंमोन, खामानिफोरखौ मावदोंमोन, नाथाय दानाब्ला मा मावबावगोन? बिसोरनि गोसोआव गोबां सोंलु जाबाय, गोनो गोथो जाबाय। थिग बे समावनो सिमन पिटरा बुंबाय, आङो ना सारनो थांफिननोसै। जिहेतु सिमन पिटरनि जिथु अरिजिनेल बिजनेस दङमोन, बेफार फालांगि दङमोन, बे जाहैबाय बिनि प्रफेसनेला ना सारनायमोन। दा बेयावखाय आङो ना सारनो थांफिननोसै, आं ना सारग्राखौनो जाहैफिननोसै होननानै सिमन पिटरा बुंनायसै। आरो बे समावनो सिमन पिटरनि लोगोफ्राबो बुंबाय जे जोंबो नोंजोंनो लोगोसे थांफानोसै होननानै। थिग बेबायदिनो बिसोरो बे हराव गोबां ना सारनो थाखाय ओंखारलांबाय आरो बिसोर गोबां नाखौ सारदों। सागोरनि जिं जिं सागोराव थाबायनानै बिसोरो नाव लानानै गोबां ना सारदों, नाथाय बिसोर मोननो हायाखिसै। फुं जाफैलायबाय। बे फुं सोरांसि समाव जिसु ख्रिस्टआ बिसोरनि खाथियाव सफैदों। नाथाय बै समाव सिमन पिटर आरो लोगोसे बै सेलाफोरा जिसु ख्रिस्ट होननानै सिनाय मोनाखै। आरो बै समाव जिसु ख्रिस्टआ सिमन पिटरमोनखौ राव होफैदों, बेसेबां ना मोनखो होननानै सोंफैदों। आरो बै समाव सिमन पिटरमोना बुंदों, जों मोनाखै, जों गैया, नाखौनो मोनाखै होननानै बुंदों। आरो बै समाव जिसु ख्रिस्टआ बुंनायसै आरोबाव फिनहै, आगदाथिं सारनायसाय होननानै। बे इसोरनि बोसोनखौ नोंथांमोननो फरायनानै होनो हास्थायदों। जहन 27:10। अब्ला जिसुआ बिसोरखौ होनदों, नावनि आगदा फारसे नोंसोरनि जेखौ सारहर, नोंसोरो मोनगोन होनजानाय बादि बिसोरो जेखौ सारहरबाय आरो एसेबां ना नांबाय बिसोरो जेखौ बोबोनो हायाखैसै। प्रेज द लर्ड। इसोरनि बाख्नाय जानाय जाथों। इसोरनि महिमा बुंस' हाया, इसोरनि अननाय बुंस' हाया। अनजाग्रा प्रियफोर, बेयाव सिमन पिटर आरो सेलामोनहा मा जाखो? जि जायगायाव बिसोरो
गोबाव समनिफ्राय नाखौ सारबोगासिनो दङ आगदा आगसि निस्सय बिसोरो हरसे सारदों नाथाय हरसे सारनायाव बिसोर नाखौनो मोनाखै नाथाय जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बुंबाय आगदा गालथिं सारदो होननानै जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बै परामर्शखौ लानायखाय बिसोरनि जेयाव दैखोलायनो हायै नाया नांबाय आरो बै समाव आनखि बै सिमन पिटारमोना बुंग्रा व्यक्तिखौ जिसु ख्रिस्ट' होननानैबो सिनाय मोनबावाखैमोन नाथाय बिनि उनावसो बिसोरो जिसु ख्रिस्ट' होननानै सिनाय मोनदों बै परामर्शखौ लानायखाय बिसोरो बेबायदि नाखौ मोनबाय जुदि सिमन पिटर आरो सेलामोना जायफ्रा हरसे ना सारबाय मेंबाय बै समाव जुदि बुंनाय मोनब्ला नोंनि बुंनायनि एसे आवगायावसो जोङो आगदा गालथिं सारदोंमोन जों बे ओनसोलाव बे एरियायाव गदैयावबो नाखौ सारदिंबाय हरसे नाथाय मोनाखै नों दा बुंनायाव जों सारब्ला बोरै ना मोनगोन होननानै जुदि बुंनाय मोनब्ला बै समाव बिसोरो बे नाखौ मोननाय नंलामोन नाथाय बिसोर गासैबो जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बाथ्राखौ मानिबाय बै परामर्शखौ मानिबाय जे आगदा खनसे सारनाय नायबावदो आगदाथिं सारदो मोनगोन बे बाथ्राखौ बिसोर एक्सनाव लाबोबाय खामानिखौ मावबाय बे परामर्शखौ लानानै खामानिखौ मावबाय बिनिखाय बिसोरो दैख' खलायनो हायै दैख' बोलायनो हायै नाखौ मोनदों Praise the Lord. इसोरनि बोसोनाव बेबायदि आशीर्बाद दङ इसोरनि परामर्श लानायाव बेबायदि आशीर्बाद दं अनजाग्रा प्रियफोर बे बोसोना दिनै बे जारिमिना दिनै जोंखौ गोसोखांहोदों जे इसोरनि बोसोन इसोरनि परामर्श लानायाव जोंहा गोबां आशीर्बाद दं जेब्ला सिमन पिटर आरो ना हमग्रा लोगोफोर बिसोरनियाव जिसु ख्रिस्ट'नि बै परामर्शआ गैयामोन बै समाव बिसोर हरसे ना सारबाय हरसे ना सारनायावबो बिसोर नाखौनो मोननो हायाखसै नाथाय जेब्ला जिसु ख्रिस्ट'नि परामर्शआ फैबाय जिसुनि परामर्शखौ लाबाय उसिग्लाय जासे नाखौ मोननो हादों प्रियफोर जोंबो जोंनि जिउआव जों गोबां समाव नाजायो जों गोबां समाव गाव हारसिंनो नाजायो गोबां खामानि मावनो बेफार मावनो जिउआव साक्सेसखौ लाबोनो थाखाय नाथाय गोबां समाव जोङो साक्सेसखौ मोननो हाया जाफुंसार जानायखौ मोननो हाया मानो हयथ' जों गोबां समाव इसोरनि बै परामर्शखौ खोनासङा इसोरनि परामर्शखौ लाया जायनि जाहोनाव जोंनियाव जाफुंसारखौ जोङो मोननो हाया जों आशीर्बादखौ मोननो हाया बेनिखायनो इसोरनि बोसोना जोंखौ बेबायदि बुङो बोसोन बिजाब 3:5 आरो 6 सिरि गोसो मानिजों फोरबोखौ बिसास खालामदो नोङो गावनि मिथिनायाव बरसा खालामनो नाङा मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसोखांनानै मावदो बेनो नंथारगौ लामाखौ नोंनो दिन्थिगोन जोंनि सैथो लामाखौ दिन्थिग्राया सोर सैथो लामानि परामर्श होग्राया सोर बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आसो जोंनो सैथो परामर्शखौ होयो जोंनि मिथिनाय जोंनि रोंनाया जोंखौ माब्लाबा गोरोन्थियाव लांगोन जोंनि जिथु गियान दङ जोंनि गियाना जोंखौ सौग्रावहोनो हागौ नाथाय इसोरनिफ्राय फैनाय जिथु गियान इसोरनिफ्राय फैनाय जिथु परामर्श बे परामर्शआ माब्लाबाबो गोरोन्थि जाया आरोबाव मोनसे इसोरनि बोसोन फरायनो नागिरदों बे जाहैबाय जाकबनि 4:5 नाथाय नोंसोरनि सोरहाबा गियाना थोयि जायोब्ला बियो इसोरनियाव आर'ज खालामथों अब्ला इसोरा बिनो होगोन मानोना इसोरा आगथियालाबा दया खालामनानै बयनोबो आग्लाय बिग्लाय होयो मोजां गियान मोजां परामर्शखौ जोंनो सोर होयो बे जाहैबाय इसोरा जोंनो होयो अनजाग्रा प्रियफोर जोंनो इसोरनि परामर्शखौ नांगौ आरो बे गासै परामर्शआ बहा दं बे जाहैबाय इसोरनि बोसोनाव जोंनो लागै गासै परामर्शआ दं आरो लोगोसेयैनो जोंनो लागै परामर्श सफैनाया माब्लाबा पास्टरनि गेजेरजों जानो हागौ सोरबा व्यक्तिनि गेजेरजों जानो हागौ सोरबा सुबुंनि गेजेरजों जानो हागौ गासै परामर्शआ बेबायदि फैगोन दा जों जेब्ला बै परामर्शफोरखौ लागोन जि परामर्शआ इसोरनिफ्राय फैगोन बै फैनाय परामर्शखौ जेब्ला जोङो मानिगोन मावगोन अब्लाना जिउआव जोङो गोबां आशीर्बादखौ मोनगोन आरो देरहानाय जौगानायखौ जोङो मोननो हाथारगोन जेरै सिमन पिटर मोननि जिथु ना सारनाय बे ना सारनायाव फेलें थाङाखैमोन इसोरनि जिथु परामर्श होनाय आगदाथिं सार होननाय आरो आगदाथिं सार होननायखौ सिमन पिटर मोना सारदोंमोन आरो सारनायखाय बिसोरो उसिग्लाय जासे नाखौ मोनदोंमोन थिग बेबायदिनो जोंबो परामर्शखौ लायोब्ला इसोरनि बोसोननि परामर्शफोरखौ जुदि लायोब्ला इसोरनि बुंनायखौ जों
मावोब्ला बिनि बायदि थाबायोब्ला जों माब्लाबाबो फेलें जानाय नङा, फैमाल जानाय नङा, फैमाला जोंनियाव थानाय नङा, जों जाफुंसारखौ मोननो हागोन, उसिग्लायजासे जों आशीर्बादखौ मोनगोन। अनजाग्रा प्रियफोर, जोंहा थांना थानाय समायाव गोबां सिमांफोर दङ, जों गोबां खामानिफोरखौ मावनो नागिरो। नाथाय मोनफ्रोमबो खामानि मावनो नागिरनायाव गावनि बुद्धिजों गावनि बोलोजों जोङो गोबां समाव थांफ्लांनो हागौ। नाथाय बे थांफ्लांनायाव जोङो साक्सेसखौ मोनाबो जानो हागौ। दा बिनिखायनो अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि परामर्शआ बेसो जेन जोङो जेखि खामानि मावा मानो जों मोनफ्रोम खामानि मावनायनि सिगाङावनो इसोरनि परामर्शखौ लानांगौ आरो इसोरनि बोसोन बायदि जोङो खामानिखौ मावनो नांगौ। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, जोङो बे बाथ्रानि गेजेरजों एसेब्लाबो जोङो आइडिया मोनदों, बावना थानाय बाथ्राखौ गोसोआव फैदों जे इसोरनि परामर्शआ जोंनि थाखाय गोबां आशीर्बाद लाबोयो। जों जेब्ला इसोरनि परामर्श बायदि खामानिखौ मावो बे बाथ्राया जोंखौ गोसोखांहोफिनदों। दा बेयावहाय साफ्रोमबो जों ख्रिस्ट' फोथायारिफोरा इसोरनि बोसोन बायदि, इसोरनि परामर्श बायदि जों जेन मावग्रा जायो, थाबायग्रा जायो आरो इसोरनि परामर्शखौ जिउआव अरायबो मानिग्रा लाबाय थाग्रा जायो। इसोरा साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै। दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। आसा खालामदों बिथांमोना नायनानै माबा मोनसेब्लाबो सोलोंदों। दे अब्ला प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय। थेंक इउ।